जोंहा थाखानाय MCLA सन्जय सरगियारि बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा नाङिनि कारन बहुत दङ प्रमोद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों UPPL सरकारखौ केस होदों बिथाङा बिनि उनाव बिथाङा UPPL निफ्राय रिजाइन होदों रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय धुमकि होनाय सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ आरो बेल' नङा बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा UPPL नि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु इनग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ JCB ड्राइभार बिथाङा बुदों आरो बेबायदि गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों सन्जय सरगियारिखौ जोंनो नाङा दिनैनि दिनाव उसुगा जोंनि MCLA सन्जय सरगियारि सारनि सायाव जितु खौरां दिहुनबाय थादों बे दिहुननाय बेलायाव उसुगहा प्रमाण मोनसेबो गैया होननानै आं सानो सैमा अरदों होनना बुंदों सैमा अरनायनि अरजानायनि जेबोथ' प्रमाण बिनियाव गैया केमेराफोर दङब्ला आलादा खौरां बिथाङा जुदि बेखौ फोरमान होनो हायोब्ला नंमारगौ दे होननानै जों बुंनो हायो आरो बेराफारसेथिं बुंदों सोरखौबा रायना हरो सोरखौबा माबा मोनसे खालामना हरो बेबायसा होननानै दिनैसिम रायजाग्रा मानसिया जोंनि गेजेराव बुंफायाखै आंखौ रायना हरबाय होननानै खिन्थु उसुगा माला रायजाखो आं बेखौ मिथिया बेवहाय बिथाङा प्रमाण होदों आरो गावआनो सानना लाथों आरो नैबेखौबो बुंदों आबसु मोनसे गोथार संगठन होननानै आं साननानै लायो जि हुमायाव आं PCDR नि प्रेम ब्लकनि आफादगिरि जानानै नैबे UPPL आवबो इलेक्सनाव देरहानाय समहालागै आं आफादगिरि जाना थाबाय बेखिनि समायाव माखासे समाव जोङो एबसु अफिसाव दसे जिरायहैयोब्ला बुंदोंमोन दानिया एबसु नंला UPPL एबसु जाबाय होननानै बे समायाव आं एरायनानै होदों एबसु माबायाव आं जिरायना थाहैयाखै बिनिफ्राय एबसुखौ आं गोथार गोसोजों आं आजावनानै लायो नाथाय उसुक होनना बुंनाय सासे मानसिया बे उसुमा थानानै बे आबसुआवनो थानानै आबसुखौ बदनाम खालामबाय थादों दिनैनि दिनाव आबसुखौ सोङोब्ला बुंगोन खोमा जोंनिफ्राय जोंहा बेबायदि जेबो डिसिसन गैया जेबो बिसा बुंनांगौ गैया होनना बुंगोन खोमा नाथाय उसुगा एबसुखौ मानो फानबाय थादों फालाय बे मोनसे मोजां संगठनखौ गावनि बदनामजों लोगोसे एबसुखौबो रायजो राजाजों हामा मोनहोगोन नामा बे खोथाया सोंथावना जाना थादों आरो आं बिनि उनाव बुंगोन बिथाङा सासे एमप्लयि मानसि बे एमप्लयि मानसिया बे राजनितिकआव हाबनानै राजनितिनि खोथाफोरखौ खुगा सिफाबाय थानो बा बोलो होफाबाय थानो बेहा जेबो ओंथि गैया मोना बियो इसा खालामबोला राजनितिकनि मानसिया बेखौ अनेक खालामनो हायो नाथाय खालामाखै बिसोरबो जोंनि होननानै आरो बिथाङा बुंदों मा आंबो जे UPPL नि मानसि मालाथो UPPL नि मानसि बिलाय UPPL निब्ला मारैथो UPPL खौनो बेरेखा खालामबाय थादों फालाय दाथ' UPPL निथ' बेरेखा खालामनाय जादों बिसोरनो बुंनाय खोथाफ्रा बिथांमोना सानदों सन्जयखौ नाङा होननानै गुबुन दोलोफ्रा जोंखौ दिनैसिम खुगा सिनो हायाखै गुबुन गोख्रों दोलोफोराबो राजनैतिक हानजाफोराबो जोंखौ खुगा सिनो हायाखै हरसिंगा हिसाबै नाथाय बिथांमोनासो खुगा सिहोबाय थादों खुगा सिबाय थादों UPPL आ मोननै मोनथाम दोलो जाबाय होननानै बिथांमोनासो बुंहरदों अब्ला बिथांमोनालाय UPPL खौ आं UPPL होनना बुंनायनि जेबो ओंथि गैया मा ओंथि दोङो बेहालाय बेयाव बुंनायनिलाय जेबोथ' ओंथि गैया बेवहाय जि साकरिखौ मावदों गेदेरब्लाबो फिसाब्लाबो बेखौनो मावनानै दलद थानायखौ जोंनिफ्राय खावलायदों दलरै था आरो दलरै मावलां नङाब्ला बिनि गोनां एक्सनखौ इयुननि बेलायाव लानो गोनां जानो हागौ बुख्रुब खाख्रुबहै नङा नाथाय नेसेसारि एक्सन अफिसियेलि बेबायदि लानोबो गोनां जानो हागौ आं अम्बगाव प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बे हिसाबै जोंनि अम्बगाव आनसोल प्राइमारि कमिटिनि आन्दाराव जि गुला गुजा जाबाय थादों अशोक दैमारिनि खौरां लानानै बेखौ आं दिनै बुंनो सानदों अशोक दैमारिया दिनै UPPL नि मेम्बारबो नङा आबसुनिबो मेम्बार नङा बे ओरैनो सोरनिबा थिननायाव बखिबाय थादों आरो बेनि सायाव जों प्राइमारि कमिटिया दरखार जायोबा एक्सन लानायनि आगान सुरनानै जों दोङो बेवहायनो जों
सतर्कबानि होयो अशोक दैमारिखौ नोंथाङा जि साखरि मावदों साखरि मावनानै थाबाय था अम्बागावआ जाहाथे टिकेटनि लानानै बा सन्जय स्वर्गियारिनि टिकेटनि खौरांखौ लानानै दावराव दावसि जानायखौ आं लुबैयाखै बेवखायनो आं दिनै अशोक दैमारिखौ बुंनो सानो नोंथाङा जि साखरि मावदों बे साखरिखौ मोजाङै मावनानै दलद थाबाय था सोरनिबा टिकेट लुबैनायाव थिननायाव जुदि खालामदोंब्ला नों गावगायनो बिपदजनक अबस्थायाव दोङो आं बेखौ सानो बेवखायनो आं अनुरद खालामदों नोंखौ नों दिनै इउपिपिएल पार्टिनिबो मेम्बारशिपबो लायाखै आबसुनिबो नों सासे कर्मि नङा नोंसोर बे आबसु अफिसनि मोखाङाव थानानै बेबायदि पार्टिनि खौरां रायज्लायनानै सोरखौबा बुंथिंबाय थानाय सन्जय स्वर्गियारिहा 80% सापर्ट गैया बेबायदि बुंनाय खोथाफोरखौ जों सह्य खालामनो हायाखै थांनाय 9 तारिखआव सस्त्रपारायाव मोनसे सुबुं गुमा जादों बेयाव 12,000 मानसिया सन्जय स्वर्गियारिखौ सापर्ट खालामनानै प्रेजेन्ट जाफैदों बेखौनो नुनो मोनो सन्जय स्वर्गियारि नेक्स्ट जुदि टिकेट मोनोब्ला बे देरहानाया खाथां बेयो सिउरखा आं बेखौ बुङो आरो बेवखायनो लास्टआव आं बेखौ बुंनो सानदों दिनैनिफ्राय जि बुंबाय माबाखौ सन्जय स्वर्गियारिनि सायाव जेबो अजुहात लाबोआलाफानो सिरि थानांगौ आरो अम्बागाव जायगाखौ हान्थियै लाखिनांगौ जाहाथे अहान्थि जाया खारन बहुत मानसिनि खोथा आं बुंनाय खोनादों जे बेबायदि बुंबाय थायोब्ला मा अबस्था जागोन बा मा एक्सन लानाया मोजां जागोन बेखौ बुंलायबाय थादों जों बादा होनो गोनां जादों बुजायना लाखिनो गोनां जादों बेवखायनो आं अनुरद खालामदों नोंथाङा सिरि सिरि था सोरनिबा जुदि थिननायाव बुंदोंब्ला नोङो बेनिफ्रायबो गोजानाव थादो दिनैनिफ्राय बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय